জি প্রমোদে 5 বছর সরকার চলাইছে আমি না বন্দুক ধরেছি না ডিভাইড আসাম 50-50 কইছে এই এসটি লাগে না এই বেপাত্র কথা বু শান্তি লাগে আমি মাটি থাকিব দিব আৰু এসটি লাগিব এসটি আগুন না মাটি পঠাব नोंनि मोदोमाव बर'नि असे थै दङब्ला नों बे बाथ्राखौ बुंनाय नङामोन नोंनि खर'आनो खिबुआव जायनि थाखाय नों बे बाथ्राखौ बुंदों आं बर' नङा आं 20 बोसोर सिगांनो मुस्लिम धोरोम लानानै बाल जाबाय अल्लाह बे फाग्ला बिदिजों जायो खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखायनो आङो नंगौ भिडिअफोरखौ लानानै फैबावबाय रायजोफोर बे समाव रायजो राजा नोंथांमोन गिबिसिन थारावनो जोङो बिपिएफनि सीएमनि सायावहाय जोङो सावरायलायगोन नैथियावहाय जोङो नैबे दिलीप शइकिया बिनि सायाव जों सावरायलायगोन थामथियावहाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजनावहाय प्रेस मिट लानाय सानै दैदेनगिरिफोरनि सायाव जों सावरायगोन ब्रैथियावहाय रायजो राजा नोंथांमोन आङो दैदेनगिरि लिडारफोरनि सायावनो आङो नैबे जोंब्लावनाय अरनि सायाव आं बाथ्रा बुंनाय जागोन एसटिनि बेलायाव बे समाव रायजोफोर आं नोंथांमोननोहाय गिबिसिनथारावनो मोनसे इन्ट्र हगारनानै होदों बे इन्ट्रआवहाय हाग्रामा महिलारि सुखबीर दङ सुखबीरनि भिडिअखौ आं मानो बेयावहाय हगारदेरदों बेनि मेन जाहोनखौ आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन रायजोफोर गिबियाव नोंथांमोना खोनासंग्रो बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारिया मा बुंदों আমার বিপিএফ দল হিসাবে বা বিটিসি সরকার হিসাবে আগত পৰাই এনওসি আছে আমার আদিবাসী আৰু ৰাজবংশী আছে এই দুইটা জনগোষ্ঠীয়ে বিটিসি ইলেকশন খেলিব পাৰিব বিটিসিত ৰিজাৰ্ভেশ্যন থাকে বাধা দিয়া নাই এই বাহিৰত আহি আন্দোলন কৰিলে হ'ব নাই ইহঁতে ষ্টেটৰ লগত যেতিয়া আলোচনা কৰিছে উইদাউট ইফেক্টিং এইবিলাক ডকুমেণ্ট আছে না এইটো নাটক কি কৰিব তই आं ओरैबायदि सानबाय बिपिएफनि सीएमखौहाय बिथाङा जोंनि बर' हारिनि थाखाय एकदमबारे साननाय गैखाला खोमा होननानै सानदों रायजोफोर मानोना आङो नुनो मोनदों दे मोननैबो एसेम्ब्लियावहाय बियो बर' हारिनि मोनसेबो माना सिनाखि जोङो नुनो मोनाखै गिबि एसेम्ब्लियावहाय फैबाय बियो सासे लरग बायदि सुइटार बोराय गाननानैहाय माने राजबंशीनि आर'नाइ गाननानै बाथ्रा बुंबाय बियो नैथियावहाय फैबाय स्टेन्डार्ड कट गाननानैहाय राजबंशीफोरनि आर'नाइ गोमो जोमनानैहाय बियो एसेम्ब्लियावहाय बाथ्रा बुंबाय अब्ला बर' हारिनि सिनाखिया बहा हा बिनि गोसोआवहाय बर'नि थाखाय साननाय दङ होननानै आं साना रायजो दा नोंथांमोनासो मा बुजिदों बे समाव खोनासंदो राजबंशीफोरनि थाखाय हाग्रामा महिलारिया आरोबाव मा बुंबावदों नोंथांमोना खोनासं কোচ ৰাজবংশীসকলক এনেকুৱা কক্ৰাঝাৰ আৰু চিৰাঙত বেলেগ বা তামোলপুৰ ওদালগুৰি আৰু বাক্সাত বেলেগ এইটো হ'ব নালাগে আমি চৰকাৰক অনুৰোধ কৰিম যদি হয় কিবা এটা ভাল এটা ব্যৱস্থা কৰক দুটা ভাগ হ'ব নালাগে সেইখিনি কথাটো ময়ো কম पलिटिकेल लाबा-लाबनि थाखायनो फैबाय थानाय एमएलए इलेक्शनावहाय देरहाफिननो थाखायनो हाग्रामा महिलारिया जोंनि मोनबा जिल्लायावबो माने राजबंशीफोरखौहाय एखे मर्यादा मोननांगौ होननानै बाथ्रा बुंनाया बेसेबां दुखुनांथाव दे बुंलाय रायजोफोर बेफोर बाथ्राखौथ' बुंनोनो नांथारा जोंनि बर'नि गेजेर लिडारफ्रा ना दा माबायदि मानसि होननानै जों साननांगौ दे बिदिखौहाय गमामायैनो हाग्रामा महिलारि बिथाङा बर'जों जुजिदों 100% जुजिदों बर' हारिजोंहाय मिथिबाय दा बर'जों नांनो हाग्रामा महिलारिया जुजिदों बे समावहाय मानोना बिथांनि खर'आवहाय साननो हानाय गोहोआ खमायबाय रायजायै बुंजायै दिनै बिथाङा बेखौनो जोबथा सरखार सालायनानैहाय बर' हारिखौबो जोबथा अलखदावहाय गालांनो थाखाय सानदोंबो जानो हागौ बेखायनो बेबायदि बाथ्रा बुंलाबायदों दा नोंथांमोना नायदो एसेम्ब्लि हाउसआवहाय बियो बर' हारिनि आर'नाइ गानदों नामा बेफोरनि ओंथिया मा बेफोरखौनो बुजिनांगोन ना रायजोफोर आरो आं जे गिबियाव इन्ट्र हगारनानै होदों सुखबीरनिबो फट' नुदों नोंथांमोना बेवहाय सुखबीरनिबो बाथ्रा बुंनाय आरो सोरनिबा एक्टरफोरनि बाथ्रा बुंनाय बेयाव नोंथांमोना नुदों
मानो आं बेखौ हगारदों हारिनि अलखद जानाय समाव सोरबा एक्टराबो सोरबा एक्ट्रिसाबो सोरबा सिंगाराबो माब्लाबाबो बाथ्रा बुङा नाथाय गुबुन गुबुन हारिफोरनिया एक्टरानो जा एक्ट्रिसानो जा सिंगारानो जा सोरबा दैदेनगिरि लिडारानो जा ज' जानानै बिसोरो सोमावसारो दिनै जों नुनो मोनदों राजबंशी हारिनि मानसिफ्रा दिनैहाय खौसे जादों पलिटिकेल लिडारनिफ्राय सिन्थायनो बिसोरो लानानै थांदों दा बेखौ जोङो नुनो मोनदों बिसोरो खौसे जानो नागिरदों ज' जानानै दिनैहाय सोमावसारदों जोंनि बर' हारिया सोमावसारदोंना ज' जादोंना जोंनि बर' हारिया एकमात्र जोंनि बर' रायजो राजाफ्रा फरायसाफोरखौल' प्रेसार खालायबाय थादों फरायसाफ्राल' दिनैनि समावहाय सोमावसारदों सोरबा आबसुआबो बेयावहाय सोमावसारफायाखै फरायसाफोरजोंहाय सोरबा इउपिपिएलआबो सोमावसारफायाखै मानोना बै रुलिं गभर्नमेन्ट मानसिफ्रा बेखौहाय पलिटिकेल नोजोरजोंल' नायो मोनफ्रोमबो आयदायावनो पलिटिकेल नोजोरजों नायनायनि खारनावनो दिनैहाय इउपिपिएलआबो बाहागो लानायखौ नुनो मोनाखै आबसुआबो बिसोरजोंहाय सिथाबनानै खामानि मावनायखौ नुनो मोनाखै नाथाय जों नुनो मोनदों रायजोफोर गुबुन गुबुन ट्राइबेल्सफोरनि संगआवहाय जोङो नायोब्ला बेयावहाय खुनु आबसु आरो पलिटिक्सजों सोमोन्दो गैया मोनसे हारि ज' जादों सोमावसारदों नाथाय जोंनि गेजेरावहाय सासे नैबे खर'आवहाय गैथारै सासे नलेज गैयै सासे सीएम जानानै जों बर' हारिया फारसेनिफ्राय खोमानायनि लामायावसो थांगासिनो दङ जायफ्रा बै मेथाइ खननायावहाय लोब्बा लादों क'क्राझार टु काराइगाव स्पिड ब्रेकार होननानैहाय मेथाइ खननायावहाय मा होनो रायजो राजानि सिगाङावहाय इउपिपिएलखौ लाजि फोनांदों बैसोर बायदि बोराय बोराय बैसोआ बहा थांखो ना बिसोरहा फिसा गैया नामा बालन्दा बालन्दि गोजा नामा बिसोरलाय हा गावनि हारि गोमानो थांनायावहाय फंसेबो खुगासियै हाग्रामा महिलारिखौनो मदद होबाय थानाय साला खर' गाज्रिफोर लाख लाख भिउस लादों नोंसोरो बर' जाथिनिफ्रायनो नोंसोरनो हासाफ्रा भिउस होआ रावबो हासाफ्रा नोंसोरनो भिउस होआ मिथिबाय दा नोंसोरनि भिडिअखौहाय हारसा हुसाफ्रा नायनानैहाय नोंसोरखौ डेभेलप खालामा जाखिनि बर'नि 30 लाखसिम मानसि दङ जाखिनि ट्राइबेलावहाय 30-40 लाख दङ बेसेखिनियाल'सो नोंसोरखौ भिउस खालामनानै होयो नोंसोरनि भिडिअखौ नायो नाथाय दिनैनि समावहाय जे जोंनि बर'आ हारिनि अलखदाव फैबाय एसटिनि बाथ्रा बुंनायाव मानो फंसेबो बुंनो गोसो गैया बेनो नामा हारिखौ अननाया जाथिनि अनग्राफ्रा बिसोरनो नामा गावनि हारियानो गावनि हारिखौहाय फोजोबग्रासो दिनैनि समावहाय हारिजों हारिसो दावहा नांनायनि लामायाव फैगासिनो दङ गुबुन हारिफोरनो ज' जानानै एसटि बिनायाव सोमावसारगासिनो दङ नाथाय जोंनि हारिया एसटि बिनायखौ होबथानो थाखाय ओंखारा जासे गावजों गावसो केस होगुलायनाय नांलाय ख्रबलायनाय बुलाय सेरलाय खालामनो नागिरनाय सीएमआनो जुजिलायनाय मा बेलाय आंथ' सानो रायजोफोर नेपाल जेनजि बायदि खालाम बिसोरबायदि मानसिखौ अब्लासो साफ्रोमबो लिडारा गिगोन आरो हारिनि थाखाय साननानै खामानि मावनो आगान सुरगोन बे समाव खोनासंदो रायजोफोर दिलीप सयकियाया मा बुंदों बियो जोंनि बर'फोरनि सायावहाय नोंथाङा खोनासं कैबिनेट ने तो पास किया अभी विधानसभा ने भी पास कर दिया असम पोलिगमी बिल 2025 जिसके तहत जो बहुविवाह होते थे वो बहुविवाह पर रोक बिथाङा एसटिनि बेलायाव बुंदों सोरबाया बुंगोन आंखौ दिलीप सयकियाखौलाय नोंसिनि इउपिपिएलआसो देरहाहोदों आबसुआसो देरहाहोदों होननानै अफकर्स आइ एग्री मिथिबाय दा आङो गनायो आइ एक्सेप्ट आबसु एन्ड इउपिपिएलआ देरहाहोदों होननानैहाय नाथाय दिलीप सयकियानि केरेक्टार्सखौहाय 5 इयार्सनि गेजेरावहाय इउपिपिएलआ मोनदांनानैहाय बिसोरखौ जोगारदों मिथिबाय हारिनि हेंथा बाथ्रा बुंनायनि खारनावहाय बिसोरखौ जोगारदों दिनै बिसोरबायदि मानसियानो बर'नि हेंथा दा बिसोरखौनो हाग्रामाया बजबदों नंगौना नङा बिजेपि हाथावसो होनदोंमोन मानो एक्सेप्ट खालामनांखो बिनि जाहोना मा
अब्ला रायजोफोर नैबे समावहाय जों सावरायलायनोसै नैबे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनावहाय फैनाय सानैसो दैदेनगिरिफोर बिसोर सोर ट्राइबेल सुरक्षा मंचनि सासेया जाहैबाय ससियेल एक्टिभिटिस आरो सासेया जाहैबाय UTAO नि सासे आफादगिरि अखा हाखांनानै खफ्रि हमनाय बिसोरनि साननाया मोनथिबाय दा बड'लेण्ड टेलिभिजन इंखंआवहाय हयथ' नोंथांमोना नायाखै जानो हागौ नाथाय आं नायदों कमप्लिट नायदों बिसोरो मा बाथ्रा बुंदों पलिटिकल स्केमार सोरखौबा थांखिनानैहाय नाम लायालासे थांखिनानैहाय सोरखौबा सापर्ट खालामनाय फुल बिथांमोना बाथ्रा बुंदों कमप्लिट पलिटिकल स्केमार दा बिसोरबायदि मानसिया अखा हाखांनायनियावहायसो खफ्रि हमग्रा साफा साफा लिडार फर लाइक एग्जाम्पल दावराव देख्रेब प्रमद सिंह ब्रह्म पार्लामेन्टआव पास जानानै थांनायनि उनावसो बिलआ पास जाखांनानै फैनायनि उनावसो नोंथांमोना कर्टआव केस होगोन नामा बिनि सिगां नोंथांमोना जेबो बुङा नामा जेब्लानाखि पास जानानै फैयो अब्ला बेखौहाय केस होब्लाबो जेबो मुलाम्फा जानाय नङा मोनथिबाय दा जाखांनायनि उनावसो नोङो दरजा सौबाय थानानै लाब गैया मोनथिबाय बेखायनो नोंसोर बायदि बोरायसा मानसिया नैबे दानि समनि जे नैबे जेनेरेशनावहाय नोंसोरो एसेबां जानला मोनला बाथ्रा बुंनायाबो आंनि थाखाय मोजां नङा दा जुदि बेफोरबायदि सोमावसारखायाब्ला दावराव खालामखायाब्ला जुदि बे एसटिआ पास जानानै फैयोब्ला अब्ला माथो लाब हा केस होनानै मा लाब बै समावसो बाथ्रा बुंनानै मा लाब जानो हाखराव गाब्र' होखानायनि उनावसो बेखौहाय बोखांनो नाजायोब्ला जेबो खामानि जानाय नङा रायजोफोर जेरैहाय पुलिसा मानसि बुथारखांनायनि उनावसो थैखांनायनि उनावसो फैयो बेफोरबायदिसो जायो अब्ला रायजोफ्रा मा सानखो आंनि बुंनायखौहाय नोंथांमोना गाज्रिबो मोनबाय जानो हागौ आरो जायफ्रा गाज्रि मोनबाय नोंथांमोना गावसोरनो बिजिरनानै नाय जों बर' हारिया बबे लामाजों थांदों आरो लास्ट आं बुंनो सानबावदों जोंनि लिडार साफ्रोमखौबो गुबुन गुबुन लिडार्सफ्रा एसेम्ब्लियावहाय बिखा फोरदाननानैहाय गावसिनि हारिनि मोन्थायखौ मोननो थाखाय गावसिनि हारिनि थाखाय नाङो नाथाय जोंनि लिडारफ्रा एसेम्ब्लि हाउसआवहाय हाबनो मोनदोंब्लाबो बाथ्रा बुंनो मोनदोंब्लाबो जोंनि बर'नि गिदिर गिदिर लिडारफ्रानो खुगा मुथुनानै थायो बिसोरो एसटि बिदोंब्ला जोंबो सेपारेट बड'लेण्ड बिना बेवलाय माथो गोरोन्थि हा बिनो हाया नामा सेपारेट बड'लेण्ड बिनो हायो सेपारेट बड'लेण्ड जुदि बे समावहाय भारत सरकारा सेपारेट बड'लेण्ड होनायनि बे समावहाय क्राइटेरिया गैथ'वा जेबो आइन गैथ'वा होननानै बुङोब्ला जोंनो सेपारेट बड'लेण्ड वेटिंनि होनानै हो माथो अब्ला बे एसटि लायो ना मायो जेबो नांजाला बिसोरो खिन्थु जोंनो सेपारेट स्टेट बानायनानै होग्रो बिनि उनावहाय एसटि होयो ना मा होयो होथों नैबेखौ आं हास्थायो रायजोफोर दा नोंथांमोनासो मा सानो नोंसिनि सायावसै गोजोनथों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि